Hi everyone and welcome back to my YouTube channel. लोगोफोर जों दिनै न'आव थांगासिनो दङ। ओमफ्राय दा नोंसोरबो आंनि भिडिअखौ नायलांफाबाय थादो मा खालामनाय जायो। लोगोफोर जों दा बङाइगाव मोनफैबाय ओमफ्राय न'आथ' मोनबायानो। ओमफ्राय जोङो दा माने जोंहा मोनसे पार्टिबो दङ आरो आब'मोनहा लेंहरदों। आब' गुमैमोनावहाय ओंखाम जानो थाखाय जों दा थांसिगोन। ओमफ्राय फैनायाथ' जोङो मोनसे प्रग्रामनि थाखायसो फैदोंमोन नाथाय दिनैहाय बिसिनावहाय जानाय जासिगोन आरो नै लोगोफोर। ओमफ्राय जों दा बावहाय माबा मोनसे जानो नागिरबाय ओमफ्राय माने मोनानानै सफै नालाय ओंखायनो दा जोङो बाव माबा मोनसे जानो नागिरबाय आरो नै मम' जाबाय आंहा जेबो मोनासै आरो आं आदै दङ एगजाम सोलिगासिनो बेना नै जि किउटि पाइखा हाय बोलो एगजाम दङ बेना। लोगोफोर जोंहा दिनै पार्टि जानो नागिरदों ओमफ्राय नै दा खासिफोर संनो नागिरबाय ओमफ्राय सामब्राम होबाय तेजपात होबाय फानलुबो होबाय आरो ओमफ्राय नै दा बेखौ होनोसै सामब्राम ओमफ्राय होसनबाय दा बेदरखौ होसनबाय ओमफ्राय दा संख्रि होनोसै संख्रि हालदै होबाय एक्सपार्ट नङाबाबो संनाय जाबाय लोगोफोर होबाय बाय लोगोफोर मा होनदों एरखावनांगौ माबा सिङाव खामथाबगोन सिथ्रा खामोन सिथ्रा थरनानै फिसा खालामनांगौ खाथियाव होनांगोन ना खोबनानै दोनदो बा बे जब्रब सिखोन आराम माबा नै दाखिनिया ओमफ्राय एसे फिसा नै मालाय बिबारखौ जि मोजां खादावनानै दोनदों। ओमफ्राय लोगोफोर संनायाथ' मोनबायानो ओमफ्राय बेनोसै लोगोफोर आंनि भिडिअ'आ। स' थेंक इउ एभ्रिवान एन्ड गोजोन्थों।